लोगोफोर बे साननैसोआव गोबां खामानि दामानिफोरजों गेब्लेनायनि थाखाय भिडिअ फैनो हायाखैमोन आरो दिनै फैनो हाफिनबाय आरो मोजां गाज्रि फंनैसो बाथ्रा सावरायनोसै होननानै नुजाफैलायबाय आरो आंनि BRB बड' कमेन्ट चेनेल वानाव आरो दा थांनाय माखासे समनि बाथ्राफोरखौ गोसोखांदोंला आं लोगोफोर दा गोबां बाथ्रा बुंलांदों आरो बिथांमोना बिखायाव नांथाव नङा होमबा मानाव गिदिर महिलारि सार बिथांखौ सोंखारिनाय नङा होमब्ला जाथि बेफारि हारि बेफारि ST बेफारि गोबाङानो गोबां रोखोमै बाथ्रा बुंलांदों दा दिनै बिथांमोना हरखाबै लाजिनांनानै दद्रदों लेवार खुगाफ्राव संख्रि होनानै थनथ्रनानै गांलाब गांथाब गोलैनानै थानाय बायदि दिनै गांलाब गांथाब गोलैनानै थादों बिथांमोना नङा होमब्ला बे UPPL आरो एबसु बिथांमोना आरो दा साननो गोनां बाथ्राया बेनो दिनै बिथांमोना नंबां जाबां राजनिति इसुखौ लानानै हारिनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर माने गुलाय गुजाय माने इसुखौ लाबोनो नागिरो बिथांमोना दा बैफोरखौ हमनो हायाब्ला जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बिराद गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ आरो रायजो राजा नोंथांमोन एकदम खुला खुलि बाथ्रा दा दिनै बिथांमोना बुंबाय थादों UPPL सरखारनि दिनाव बिराद सान्थि बिराद गोजोन गोबां माने फरायनाय बिथिङानो हक माबा बिथिङानो हक माने गोबां डेभेलप जादों होननानै आरो दा मोजांनि बाथ्रा बुंनांगोन गाव गावनि दोलोखौ बाख्नायनांगोन नङा होमब्ला आंबो थारैनो सापर्ट खालामो रायजो राजा नोंथांमोन माने बिथांमोननि सरखारनि दिनाव सान्थिया जायाखै नङा जादों आरो मानो सान्थि जाया जानांगौ जाखो फाग्ला सान्थिया जादों बिथांमोना बिराद मोजाङै 5 बोसोरखौ सरखार सालायनो मोनदों आरो बिथांमोना 5 बोसोरनि उनाव सरकारा गांलाब गांथाब फोरलाब फोथाब जादों नङा होमब्ला दा बेसो आरो सान्थिया जादोंब्ला बहुद सान्थि जादों दिनै बिथांमोना 5 बोसोर सरखार सालायनो मोननायाव खुनु BPF दैदेनगिरि हक BPFनि सोरबा रायजो राजा हक एबा BPF सापर्टारानो हक आरो खुनु गन्दगलबो खालामाखै खुनु दावराव दावसिबो खालामाखै बिथांमोननि सरखार सालायनायखौ मोनसेबो माने मेगनजों रोखा रोखा दायफोरखौ नुदोंबाबो खुनु माने फंसेबो बाथ्रा बुङाखै सान्थि जादों बेनो सान्थि आरो रायजो राजा खिन्थु रायजो राजाफोरनि गोनांथिखौ मोननानै सान्थि जानाय बेफोरबायदि नङा रायजो राजाफोर माने बिथांमोना जि ओरैबायदि माने मा होनो बिदिखौ जघन्य खामानि मावनाय जाथारै खामानि मावनाय माने 1 हात मावनानै 10 हातनि थाखा जानाय बेफोरबायदि माने राजनिति खालामबोबाय थानायखौ आरो बेफोरबायदिनो सरखार सालायबोबाय थानायखौसो जों नुदों आरो मेसेबनानै थादों रायजो राजाफ्राबो बुजिदों जाग्रोथों सालाफ्रा होनना दा गोग्लैदों आरो बिनि उनाव दा बिथांमोननि मावनाया मा आरो BPF दोलोनि मावनाया मा बेखौ बुजिदों रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ होदों मोजाङैनो आरो दा बेफोरबायदि आरो रायजो राजा नोंथांमोन दा जेब्ला BPF दोला सरखाराव फैलायबाय असान्थियाथ' जाखादों दान मोनसे जास्लाबैयावनो गिलु फालु दावराव BPF दोलोखौ बखिनाय माबा माबि मावनो हायाखै माबा माबि गेरेन्टिफोरखौ होनो हायाखै आन्दलन खालामनो होनलाबायदों आरो बै राजु नार्जारि बिथांमोना आरो दा फाइनालि बिथांमोना STखौ लानानै मोनसे दावराव दावसि खालामबावदों आरो दा बेखौ लानानै गोबां बिथांमोना मोनसे बिराद गिदिर इसु खालामलायबाय ओरैबायदि बरनाम होलायबाय जाथि फानग्रा हारि फानग्रा माबा फानग्रा जोलैनि हांग्रा दा बेफोरबायदि होननायखौ जों नुदों आरो दा हरखाबैनो बिथांमोना लेवार खुगायाव संख्रि होनायफोरबायदि थनथ्रनो गोनां जादों जिहेतु जेबो इसुआनो गैखाथारा आरो फैगोन समाव बबे खोथाखौ लानानै बिथांमोना आन्दलन खालामगोन दा बेसो साननो गोनां आरो रायजो राजा नोंथांमोन दा गाइस गोबां बाथ्रा दङ बिथोराव दा दिनै उन्दै फरायसाफोरखौ लानानै बिथांमोना गोबां माने राजनितिनि बारहावा सोनानै दिनै लाइमोन गथ'फोरखौ गोजाव होदों आरो बै दैबानाफ्राव खोस्लिफानाफोर गोजावनायफोरबायदि माने बेफोरबायदिनो जेरै बार बारदों बिजों बुखारलांदों होननायनि मोनसे शास्त्र दङ आरो नङा होमब्ला खिन्थु फरायसाफोरखौ लानानै राजनिति खालामाब्लानो UPPL आरो एबसुआ जेबो गैया रायजोफोर नङा होमब्ला फुलि 100% बै समनिफ्राय
बड'लेण्डनि मुङाव आन्दलन खालामबोदों खिन्थु बड'लेण्डनि मुङाव आन्दलनखौ खालामाखै दिनैसिमबो रायजो राजा नोंथांमोन। प्रमद बन्दु बिथाङा आरो दिपेन बर' बिथांमोना जिन्दिगियावबो बड'लेण्डनि मुङाव आन्दलन खालामाखै। 100% 100% गेरेन्थि होनो हायो रायजो राजाफोर आङो। दा बे जाहैबाय मोनसे गादि सेनायनि आन्दलनसो। दा दिनै बेखौनो रायजो राजाफ्रा बुजिदों। ओरैबायदि माने 5,000निफ्रायबो बांसिन जोंनि बर' लाइमोनफ्रानो हक माने जोंनि बर' हारियानो माने जिउ गोमादों आरो। दा बे जिउ गोमानायनि गेजेरजों दिनै सुक्ति 3 जाबोदों नङा होमब्ला? दा सुक्ति 3 जाबोनायनि गेजेरजों दिनै प्रमद बर' दैदेननाय UPPLनि जेनाखि सुक्ति बिटिआर बयनिफ्रायबो जौसिन देरसिन बिटिआर मोनबाय नङा होमब्ला? बे बिटिआर मोननाय लोगो लोगो मा जाखो बड'लेण्डखौनो नांला होननानै लिरना गारबोबाय। अब्ला बे उन्दै उन्दै लाइमोन फरायसाफोरा बे बड'लेण्ड नांला होननाय सोदोबनि फारसे मानो साननो रोङाखिसै नङा होमब्ला? मानो साननो रोङाखिसै? बड'लेण्डनि मुङाव थैसोमनाय जिउ गारसोमनाय बड'लेण्डनि थाखायनो दोहौ जानाय मोनसे बर' हारिनि गेरेमसा हारिया मानो बड'लेण्डखौ नांला होनबा जेबो होननो रोङाखिसै आरो। गोबां बाथ्रा दंलै रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै BPF दोलोआ सरखार फैनाय लोगो लोगो बड'लेण्ड नङाबा जालालाय आरो लेखा गोरों दोलोफोरना नङा होमब्ला? खिन्थु जेब्ला बिटिआर सरखाराव बिथांमोना गादि लाना थादोंमोन अब्ला माने बड'लेण्डबो नांला जेबो नांला आरो रायजो राजाफोरना माने जेंनायानो सुस्रांजोब्बायमोन नङा होमब्ला? दा दिनै सरखार सोलायनायनि लोगो लोगो बड'लेण्ड नांगौ गोजाव होलायबाय आरो। दा बेफोरबायदिनो दा दिनै उन्दै उन्दै फरायसाफ्रा नाय फरायनाय नाय खामानि दामानि बेफोरबायदिनो जारला जोबसैलाय आरो। बबाव फरायनाय बबाव मा बेफोरबायदिनो एकदम गन्दगल गुलाय गुजाय जाला जोबसैलाय आरो माने फरायसाफ्रा गोजावला जोबसैलाय। माने हारिनि सेन्टिमेन्टआव मोनसे गाज्रि माने राजनिति माने सेन्टिमेन्टखौ सोनानै होबाय नालाय बिथांमोना नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? दा दिनै BPF सरखार फैयोब्ला मानो दावराव जायो? दा बे खार'ना बेनो आरो BPF सरखार फैयोब्ला मानो मोजां मोजां फरायसाफ्रा माने ओंखारनो हाया बेफोरबायदि होननाय बाथ्राया बेनो आरो। थारमानि जेब्लानाखि सरखार सोलायो बिथांमोननि दिनाव माने लाइमोनफोरखौ खुनु फरायनो सुबिदा होनायाव गैया आरो। आन्दलन जाबाय थानोसै दैनिक आन्दलन ओंखारबाय थानोसै फरायनो गोसो गैला। जानाय लोंनाय बे गासिबो सेन्टिमेन्टआनो आन्दलनाव थानोसै नालाय बै फरायग्रा गथ'फ्रा बोरै मा नलेज लानो हाबावनो मा गियान लानो हाबावनो बेफोरबायदिनो माने फरायनायफ्रा माने मोजां मोजां माने फरायनानै रोंगौथि लानो जेनाखि ब्रेन गोनां गथ'फ्रा माने दिनैनि दिनाव माने ब्रेन गैयिफोरबायदि जानोसै आरो मोजां फरायसाफोर ओंखारला आरो रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोरबायदिनो गोबां माने फासयनाय बिथिंजों खामानि मावो बे मा होनो UPPL एबसुनि नेताफ्रा आरो रायजो राजाफोरनि भबिसतआ माने गाहाय लामाजों थाङो आरो बिदिनो। दा जेब्लानाखि UPPL सरकारा फैयो अब्ला माने गन्दगल खालामा खुनु लाइमोनफोरखौ लानानै आन्दलन खालामफेराखै BPF दोलोआ दिनैसिम। दा थांनाय बेसेबांबा बोसोराव सरखार सालायदों। दा बै समावथ' खुनु जोंनि फरायसाफोरखौ लानानै राजनितिबो खालामाखै। फरायसाफोरखौ मोजां रोखोमै फरायनो सुबिदा होदों आरो हागौ माने मदद होदों थाखा फैसा होनानैबाबो अबेबा गोजानाव फरायहैनानैबाबो गोबां रोखोमै मदद होदोंमोन आरो। खिन्थु आन्दलननि नामाव दिपेन बर' बिथांमोनासो माने बेफोरबायदि गुलाय गुजाय लाबोनायनि थाखाय BPF सरखारनि दिनाव मोजां सोलोंथाइ ओंखारा होननायनि खार'ना बेनो रायजो राजा नोंथांमोन। दा बिथांमोना दिनैनि दिनाव फरायसाफोरखौ फरायनोनो जिबायदि चान्स होला आरो बेफोरबायदि दावराव दावसि मोनसे परिबेसखौ लाबोबाय थानोसै। दा बेफोरबायदिजों जोंनि बर'नि थै गोनां लाइमोनफ्रा एसेबाबो नंगौ सानो हारिया जोबलांसिगोन जाथिया जोबलांसिगोन बेफोरबायदि साननानै ओरैबायदि जानाय गैया लोंनाय गैया फरायनाय गारनानै मदद होनोसै। खिन्थु फाइनालाव रायजो राजा नोंथांमोन माने बै बेसेबांबा गिदिर सियाराव जिरायनोसो बे फरायसाफोरखौ थगायो दिपेन बर' बिथांमोन आरो प्रमद बन्दु बिथांमोना आरो। दा गोबां बाथ्रा सावरायलायबाय लोगोफोर दान्दिसे सम नुजानो सम मोननायावनो आरो। दा बुंनो थाङोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां नेताफोर उजिलांबाय। बे नेताफोर उजिलांनायाव हारिनि फारसे सानग्रा लिडार होनब्ला जोङो बुंनो हायो एकमात्र मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार आरो बिनि अनगायै दिनैसिम रावबो नेता बर'फोरनि गेजेराव
जाथिनि फारसे सानग्रा नेता उजियाखै होननानै जों दिनै सिगाङाव सिदा रोखोमै बुंनो हायो रायजो राजा नोंथांमोन। दिनै माखासे बिथांमोना नाम बुंब्ला रागा जोंगोन आरो खिन्थु बिसिनि जेनाखि टारगेट बे टारगेटआ माने बै गादिखौ बोरै सेनो बेल' मोनसे टारगेट आरो दिपेन बर' बिथांमोनखौथ' क्लियार हिसाबै नुहुरखायोब्रा मानो नुहुरा दिनै प्रमद बर' जेनबाय बिखा गावबाय बेजों लोगोसे गावस्रा गरसे गरनै मोनजानांगौआ गैला दा बेलाय आन्दलन खालामखानांगोनानो नङा होमब्ला दा बेफोरबायदि मोनसे जेनाखि गाज्रि थासारिफोरखौ बिथांमोना फरायसाफोरनि जेनाखि ब्रेनाव मोनसे भेक्सिन होयो आरो सोलायनायनि भेक्सिन मेलेमखौ माने फिदिंनानै गाज्रि लामाखौनो जेनेबा मोजां लामा नुहोनायनि मोनसे भेक्सिन आरो रायजो राजा नोंथांमोन